आंनि सिमां नों सिमां साया माया सिमां खोमसि हराव मानो फैयो नों सोरां फैबोला मानोथो लाजिनानै थांफिनो नों आं उन्दुब्ला दसेनि समाव जाखांफैयो नों होंगो दोंगो गिलुं गिलुं नाथाय सिरि मोनबोला आंखौसो खालामो नों उलुं गुजुं मिथिखानायखायसो सानना लायो आंनि सिमां बुंस' हायै बाथ्राखौबो अनसुलिनो नों माब्लाबानो फोरमायहैबाय आरो लोगोसे नों अनसुलिनि मिनिस्लु महर मुस्रिखौबो लाबोना होफैबावो आं आरो नों सिमांखौ मा होनना फोरमायबावनो नों सिमांनिख्रुइ आं देरसिन जानो हाया नों जेखौ फोरमायदों आं बेखौनो गनायना लानांगौ जायो नाथाय गनायाबा जायो आंहासो खैफोद मा एसे गोमोथाव नों आंनि सिमां गुदि गैया थुंगि गैया जाहोयो गावहा हं हं नाथाय फिथाइयाबा खालामो अहं फोरमायजानायमोनब्ला फोरमायगौमोन आंलाय लिरनाङामोन आंलाय खन्थाइ रायथाइ फोरमायथि बिलाइ नांलायामोन आंनोलाय खौरां बिलाइ आय' नों मा एसे गोमोथाव आंनि सिमां खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि